मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांजों खुनु राजखान्थि हान्जाबो गैया, खुनु जातीय संगठनबो गैया। गतिके जेननाया खाथां। नैबे एमपि इलेक्शनल' नङा, फैगौ बिटिसि इलेक्शनाव नैबे 2025 गाव कर्तन आरो सुक्ति बातिल कथा लई पेलाय यात कुनु राजनीति तथा भाखन कोनेव दियानि बे जोंनि थाखाय मोजां जायाखै होनबा। गामि दानख'नायनि खोथा, सुक्ति बातिल खालामनायनि खोथा जों सह्य हायै गोसोआव थिर गावनाय बायदि जों मोनामोन होनबा। एथ' खस्थ'जों मुंख्लंफोरनि थैजों सोरजिनाय जोंनि नायल' जाल' बे काउन्सिल सिक्स बिटिसि बेखौ मानो दानख'नांगौ, बे सुक्तिखौ मानो सिफायनांगौ। नाथाय परिस्थितिया बिथिं थांबायमोन, जों लुबैयैयानो जाबायमोन आरो जों गोबां फावसयदों। बे खारना मानो जाखो बेखौ जों बयबो बुजिदों। जोंहा जय भाइया दहाय जे खोथाखौ बुंदों जे खौसेथि गैयैयाव 10 बोसोर जोङो बे जायगानिफ्राय जों एमपि खोमानानै लादों। लासिंसिं जोङो माहारि हिसाबै, जाति हिसाबै बे जोंनि थाखाय सरम लाजिनांगौ बाथ्रा। खारन बे खोथाखौ जोङो दिनै सावरायदों, सावरायनो गोनां दं। मा खारनाव जोङो गावस्राखो, मा खारनाव जोंनि गावस्रानायखौ सुबिदा लानानै हिरा सरनिया बायदि सासे बे सालफाबो नङा आलखायनो दं मानसिया, बे मानसिया बोरै एमपि जानो हाखो, बे खोथाखौ जोङो गोथौयै बिजिर, गोथौयै जों बिजिरनो दरकार दङ। मा मा खारनाव जोङो ज' जानो हायाखै, मा खारनाव अकलहरिया होननानै जेखौ बुङो, हारसिंनो बोरै देरहानो। 15 लाख भट दङ, बहाय नोङो बिपिएफआ हारसिंल', खुनु दस्रा राजखान्थि हान्जाजों एलायन्सबो गैया, नों बोरै हागोन। बिपिएफ आजर दिनथ' अकले खुनु जातीय संगठन बिपिएफआव समर्थन करा নাই। दिनै इउपिपिएलनि केन्डिडेटखौ होनो थाखाय 30टा जातीय संगठन माने एबसुनिफ्राय आरम्भ खालामनानै विभिन्न जेसेबां जोंनि ओनसोलाव जातीय संगठन दङ, 30टा जातीय संगठना दिनैहाय समर्थन होबाय। हा बहा थांबावनांगौ, बे देरहाखासिगोन। खिन्थु बिपिएफजों दिनैहाय नांगोलजों मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांजों खुनु राजखान्थि हान्जाबो गैया, खुनु जातीय संगठनबो गैया। गतिके जेननाया खाथां। नैबे एमपि इलेक्शनल' नङा, फैगौ बिटिसि इलेक्शनाव नैबे 2025 डिसेम्बराव जागोन। बहाय बिथांखौ जों मानो सासे इएम होनांगौ होननानै मानो बुंनो हाया। इएम जायोब्ला बे समस्तिनि एमसिएलएआ जौगानायनि खामानिखौ साबसिन मावनो हागोन ना हाया, बहाय सोमोन्दो दं। नोंखायनो बहाय सोंनाय फिननाय खालामबाय थानांला। थोंजोङै ट्रेक्टराव भट होनाय माने जय मोसाहारि बिथांखौ आरोबाव आखाइ गोरा खालामनाय, मानव गेदेर प्रमद बर' बिथांखौ आखाइ गोरा खालामनाय, जाथि हिसाबै जाथियाव जोंनि सन्मान एबा मर्यादाखौ जोङो लाखिनाय, बे खोथाखौ जोङो बयबो मोजाङै गोथौ सिन्था खालामदो। आरो फैगौ समावहाय जायफोर जोंनि बिदा फंबायफ्रा उसुबिदा मोननानै दङ बिसोरखौबो बुजायलायदो, लेंहरदो, जों जाहाथे मोजाङै थांनो हायो। आरो बे खौसेथि एबा गोजोन थासारिखौ जों जाहाथे मोजाङै मोनबाय थायो, बेखौ जों बयबो नोजोर होदो। आरो सोरबाफोर फैनानै बुंफैनाय, लब देखायफैनाय बेफोर खोथाखौ लानानै जों मालाबाबो माने लामाखौ जोङो लानो नांला।